फ्रेंड्स बरायबाय बड इनफो अफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ दा लोगोफोर गोदान अरुणोदय बोरै एप्लाइ खालामनांगौ आरो बेनिफ्राय देरसिना जाबाय कन्टेन्टआ बेनो जाबाय PMAY-G एबा नोंथांमोननि सरकारि न'खौहाय बोरै एप्लाइ खालामबा मोनो आरो आईडी खौहाय बोरै मोननो हागोन आरो आईडी दङबा न'खौहाय बोरै मोननो हागोन आधार बैंक एकाउन्ट माबोरै जानांगौ नोंथांमोननो A to Z आपडेट लाबोदों आरो सरकारि न'आव बेसेबां रां हाबो एबा सोर सोरनाव हाबदों बेखौ बोरै नायो जों डिटेल्सखौ नोंथांमोनजों लाना फैदों बेखायनो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम साबस्क्राइब खालाम जायफ्रा गोदानै फैदोंमोन लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हागोन दा गोबां नेगासिनो अरुणोदय नोंथांमोननि 3.0 माब्ला जागोन बेनि सायावबो कभार खालामगोन आरो सरकारि न'खौहाय मोननोबा नोंथांमोना मा डकुमेन्ट्सनि गोनांथि दङ एबा आईडी मोननोबा जोङो मा खालामनांगौ जों बेखौ A to Z नायगोन स' बिदिबा थां दिनै जों अफिशियेल वेबसाइटआव दा जों फैबा अफिशियेल वेबसाइटआ बेनो PMAY-G.NSC.in बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बे पर्टेलाव फैनो हागोन स' बेनो जाबाय नोंथांमोननि मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्टनि आन्डाराव नोंथांमोना न'खौ मोनो बेनो जाबाय प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामिन होनना बुंनाय जायो फुल फर्मआव अके स' बेखौहाय बोरै मोननो हागोन हमना ला खायसेया न' मोनबाय आरो खायसेया मोनाखै दा बोरै मोनगोन जों नेक्स्ट लेभेल आपकामिंआव गोदान एप्लाइ जायोबा जों बोरै मोनगोन थ' बिनि सायाव जों A to Z नायगोन बिनि सिगां जे मोनसे गामियाव न'खौ सोर मोनदों बेसेबां रां हाबखो सोरनाव हाबदों जों बेखौ नायनोबा जों A to Z जों नायनो हायो बेखायनो अफिशियेल साइडआव फैनाय लोगो लोगो मोनसे अपसन दङ नैबे आवास शप दङ बेयाव खनसे क्लिक खालामनांगौ अके दा जों बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन एन्ड बेनिफ्राय मा खालामनांगोन जों नायनोब्ला जोङो रिपर्टआव खनसे क्लिक खालामनांगौ मोनसे अपसन दङ ना बे रिपर्टआव खनसे क्लिक खालामदो देन खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मिथिगौ जे सिगां जोङो खोनायोमोन IOI नोंथांमोना बेबायदि खोनायोमोन अके IOI होनना बुंनाय जायो आरो माने इन्दिरा आवास योजनामोन बेखौ सोलायनानै PMAY-G खालामनाय जाबाय अके PMAY-G खालामनाय जाबाय स' बेनिफ्राय दानिया मोनसे गामियाव एबा न'खराव सोर रां मोनखो न' मोनखो जों बेखौ नायनोबा नाम्बार 2आव जों नायनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननिया हाउस प्रग्रेस एगेन्स्ट फाइनान्सियेल इयाराव जों बेयाव नायनांगोन अके देन जों नायनाय लोगो लोगो बेबायदि अपसन फैगोन स' बेनिफ्राय जोङो स्टेटखौ फार्स्टआव जों सेलेक्ट खालामनांगोन अल स्टेटआ बेयाव खनसे क्लिक खालामदो बेनिफ्राय नैबे आसामाव क्लिक खालामदो देन आसामाव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा मा फैगोन डिस्ट्रिक्ट फैगोन ना जोंहा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो एग्जाम्पल आं उदालगुरिखौ लाबाय इजि जानायनि बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा डिस्ट्रिक्ट थाबाय डिस्ट्रिक्टनि आन्डाराव मा थायो ब्लक थायो ब्लक अफिस थायो मानोना ब्लक अफिसनिफ्रायसो गासैबो बेफोरो गासैबो अरुणोदय न' नोंथांमोननि पेन्सन गासैबो खामानि जायो स' बेखायनो जों ब्लकखौ जों बेयाव सेलेक्ट खालामनांगोन फिन कनसेप्टआव आङो उदालगुरिखौ लाबाय बेयाव देन उदालगुरिखौ लानाय लोगो लोगो दानिया ब्लकनि आन्डाराव मा थायो नोंथांमोना मिथिखागौ बेनो जाबाय BCDC एबा पन्सायत थायो स' बेखायनो सेलेक्ट खालामबावनांगोन जों बेयाव देन आं फिन कनसेप्टआव उदालगुरिखौनो लाबाय अके देन उदालगुरिखौ लानाय लोगो लोगो दानिया फैबाय केपसा नैबेखौ मा खालामनांगौ नोंथांमोना प्लास खालामनांगौ हमना ला 84 आरो बेसेबां 90 बेसेबां जायो बेखौहाय जोङो एन्सारखौ होनांगौ अके दा जों हमना ला 174 मोनबाय नैबेयाव जों 174 होनानै जोङो साबमिट खालामनांगोन दा जों बेयाव 174 जों बेयाव टाइप खालामसै दा आं बेयाव खालामबाय 174 बेनिफ्राय साबमिटआव क्लिक खालामदो देन साबमिटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो दानिया डिटेल्सआ फैजोबसिगोन जों नायदोंमोन उदालगुरि BCDCआव हमना ला अब्ला उदालगुरियाव सोर न' मोनदों गासिबो डिटेल्सआ फैजोबगोन दा जों गाहायाव फैनांसिगोन दा जोङो गाहायाव फैनाय लोगो लोगो नोङो खनसेनो नोङो बेयाव डाटाखौनो डाउनलड खालामनानै नायनो हागोन जे BCDCआव सोर न' मोनदों डाउनलड एक्सेल फाइल दङ बेनिफ्राय PDF दङ अके बेयाव नायनो हागोन दा जोङो नर्मेलि जों नायनोबा एग्जाम्पल जों बेयाव फैबाय नै स' खायसेखौ आं एसे ब्लार खालामबाय मानोना बेयाव आईडी थायो बेनिफ्राय माखासे डिटेल्सआ थायो दा नोंथांमोना फार्स्टआव मोनबाय नै बरिगाव जंगल बेबायदि दङ आरो गामियाव माने बे गामियाव मोनसे रेजिस्टार आईडी दङ माने आं बुंदों जे आईडी थाबासो नोंथांमोना न'खौ मोननो हागोन दा गुबै कन्टेन्टआव थांगासिनो दङ भिडिअआ जों आईडी गैयाबा जों आईडीखौ बोरै मोनगोन बेनि सायावनो जों बे भिडिअखौ खालामदों जाहाथे गासिबो क्लियार जायो आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान न' मोननो हायो एप्लाइ खालामनानै दा जोङो बेयाव मोनबाय आं ब्लार खालामबाय एसे बेवहाय आईडी नाम्बार थायो बेनिफिसारिनि न' मोनग्रानि बेनिफ्राय बेनिफिसारिनि नाम बाव थाबाय बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम बेयाव थाबाय स' बेनिफ्राय इनस्टलमेन्टआ गासै खनथाम हाबो बेखौबा बुंदों एन्ड बेनिफ्राय स' एमाउन्टआ नोंथांमोना मिथिबाय फार्स्टआव बेसेबां हाबो फार्स्ट किस्ति जुदि नोङो सेंसन जानाय लोगो लोगो नोंनि एकाउन्टआव हाबगोन बेनो जाबाय 32,500 नोंनि एकाउन्टआव हाबनाय जायो स' बेनिफ्राय स्टेटासआ कमप्लिट बेबायदि नुदों माने कमप्लिटेड जाबाय थ' बेनिफ्राय सेंसन जानाय लोगो लोगो जोंहा मा न'खौहाय जों जागायनांगौ अके एबा लुजेननांगौ स' बेनिफ्राय गासै खनथाम हाबो स' सेकेन्ड किस्तियाव नोंथांमोना 81,250 बेसिम जाहैगोन जेब्लानोखि नोंनि न'आ माने हमना ला गोजौसिम मोनहैगोन माने कमप्लिट जायै समाव आरो हमना ला देन बेनिफ्राय कमप्लिट जानाय लोगो लोगो जुदि खनथाम हाबबाथाय नोङो न'खौहाय कमप्लिट खालामनांगौ आरो बे कमप्लिसनाव थांसिगोन जिअ'टेक खालामनानै बेखौहाय पर्टेलाव सोगोन अब्ला कमप्लिट जागोन आरो कमप्लिट जाबाथाय पार्सेन्टेजआ माने ब्लकनिया बारायफैसिगोन जे न'आ जाबाय होननानै स' बेखौ मिथिबाय नोंथांमोना दानिया फैबाय गुबै कन्टेन्टआव
दाना फैबाय गुबै कन्टेन्टआव गोदान न'खौ जों बोरै मोननो हायो दा जों न' मोननोबा जोंहा मा नांगोन आईडी नांथारगोन अके आईडी थाबासो नोङो न' एप्लाइ खालामनो हायो आईडी गैयाबा नोङो दानि जुगाव गोदान न' एप्लाइ खालामनो हाया जुदि सोरनाबा आईडी गैयाबा जों आईडीखौ बोरै मोनगोन दाना फैबाय गुबै मेन पइन्टआव दा लोगोफोर नोंथांमोना मिथिगौ जे रांखौहाय जोंहा जब कार्डआव सोयो अके जब कार्डआव सोयो बेखायनो जब कार्डजों एकाउन्टजों लिंक जाथारनांगोन अके दा बेखायनो जोंनियाव जुदि गोदान आईडी खालामनोबा फार्स्टआवनो नोंनियाव मा थानांगोन जब कार्ड थानांगोन अके जब कार्ड थानांगोन जुदि जब कार्ड गैयाब्ला जों बेखौ बबेयाव एप्लाइ खालामनांगौ बाथ्रा जाबाय नोंथांमोना जुदि जब कार्ड गैयाबा बिसिडिसि लेभेलाव खबर मोनो एबा ब्लक अफिसाव नोंथांमोना खबर मोनो थ' बेखौ नोंथांमोना जुदि जब कार्ड एप्लाइ खालामनोबा ब्लक अफिसाव थांदो अके जास्ट ब्लक अफिसाव होनबाय डाइरेक्ट ब्लक अफिसाव थांदो बेनिफ्राय जिआरएस हमना ला जिआरएस अके हमना ला जिपिसि बेनिफ्राय नोंथांमोननि कम्पिउटार एसिस्टेन्ट थायो थ' बिथांमोनजों रायज्लायनानै नोंथांमोना जब कार्ड एप्लाइ खालामनो हायो आरो सानसेयावनो मोननायनि चान्सआ दङ जुदि एभेलेबल दंखायोबा जब कार्डआ अके एबा अफिस लेभेलाव गासैबो रेडि दंखायोबा दा जब कार्ड मोनोबा नोंनाव फार्स्टआवनो थानांगोन आधार कार्डआ थाथारनांगोन मेनलि आधार कार्ड थानांगोन बेनिफ्राय बेंक एकाउन्ट नोंनाव थानांगोन अके मानोना जब कार्डआव बेखौहाय हमना ला नैबे जब कार्ड बे जब कार्डआव बेबो लिंक जाना थागोन होमबासो नोंनि एकाउन्टआव राङा हाबो स' बेखायनो जब कार्ड एप्लाइ खालामबा आधार कार्ड बेंक एकाउन्टआ थाथारनांगोन बेनिफ्राय नोंनि पासपर्ट फट' बेखौ होनानै नोंथांमोननिया जब कार्डआव लिंक जायो आरो बै जब कार्डआवसो अके नैबे जब कार्डआवसो नैबे न' मोनबा बेयाव रांखौ सोबाय थानानै बेनिफ्राय बख'नानै बेवहाय न'खौ लुनाय जायो अके बेखायनो नोंथांमोना बे खामानिखौ मावनानै ला बे थांबाय नाम्बार 1 दाना सेकेन्डआव फैबाय आईडी दा नोंथांमोना आईडीखौहाय गोदान खालामनोबा जेब्ला ब्लक अफिसनिफ्राय पारमिसन फैयो एबा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय पारमिसन फैयो दा मेनलि PMAY-G आ जाबाय सेन्ट्रेलनि न' एबा नोंथांमोना भारत सरकारनि न' होनना बुंनांसिगोन प्रधान मन्त्रिनि देन बेयाव नोंथांमोना खालामनोबा मा खालामनांगोन जेब्ला अर्डार फैयो अब्लाथाय आईडीनि थाखाय गोदान एप्लाइ जायो आरो सार्भे जायो अके गामि ओनसोलाव बिसदिस लेभेलाव सार्भे जागोन जे सोरहा न' मोनथावगौ मोनथावा बेयाव सार्भे जागोन अब्लाथाय नोंथांमोना बे समावनो एप्लाइ खालामनांगौ आरो आईडीखौहाय नोंथांमोना जेनेरेट खालामनानै लानांगौ आरो आईडी थाबासो नोंनो माने न'खौहाय सेंसन खालामनो हायो एबा नोङो न'खौ मोनगोन स' बेखायनो बे खामानिखौ नोंथांमोना बुजिबाय जों न'खौ बोरै मोननो हायो होनोबा जोंहा आईडी थाथारनांगोन आरो आईडी खालामनोबा जोंहा जब कार्ड थानांगोन अके जब कार्ड थानांगोन जब कार्ड बेनिफ्राय बेंक एकाउन्ट आधार कार्डआ लिंक जानाय जाथारनांगोन होमबासो नोंनि एकाउन्टआव रांखौहाय मोननाय जायो दा बे टटेलि नोंथांमोननि प्रसेस नोंथांमोननि न' मोननायनि थाखाय अके दा बे जाबाय नोंथांमोननि न' मोननाय स' गोबां कमेन्ट्स खालामो जे न' मोनाखै न'खौ मानो मोननो हाया मानो मोनाखै बेनो बाथ्राया प्रसेसजों थांनांगोन नोंथांमोना प्रसेसजों थांबानो बेयाव नोंथांमोना न'खौहाय मोननो हागोन स' बेनिफ्राय अरुणोदय नोंथांमोननि अरुणोदय जाहैबाय अरुणोदय जे नोंथांमोना 3.0 गोदान एप्लाइ जासिगोन आरो बे जागोन नोंथांमोना जुननि उनावसो जागोन अके जुननि उनावसो जागोन मानोना इलेक्सननि रिजाल्टआ 4 जुनाव मोनगोन आरो बिनि उनावसो सरकार दानाय दायजों खोथा गैया अरुणोदया जाबाय माने स्टेटनि एबा आसाम स्टेटनि स्किम बेखायनो जायनि न'खराव नोंथांमोना कम्पालसरि हमना ला जुदि दङब्ला बेनो जाबाय रेशन कार्ड दङबा नोंथांमोना नैबे अरुणोदयखौ एप्लाइ खालामनो हायो अके नोंथांमोना मोनथारनांगोन दा आसाम स्टेटआव गासै 52L एबा 52 लाखा अरुणोदय मोननो गोनांमोन दा बिनि गेजेराव 52 लाखनि गेजेराव बयनावबो रेशन कार्ड दङ नाथाय मोनजोबाखै गासै 32 लाखआल' मोनदों जानांगौ एबा बेबायदि आपडेट होगासिनो दं सिमाहाय दा बेखायनो गासै 20 लाखनि बाराया गोदान 3.0 आव एप्लाइ खालामनो हागोन दा बे एसे टाइम लागोन नोंथांमोना खबर मोनखागोन आरो जेब्ला फैया आपडेटखौ मोनगोन बिसदिस लेभेलाव एबा पन्सायत लेभेलाव आरो ब्लक अफिसाव दा बेखायनो बेखौ एप्लाइ खालामबा नोंथांमोना मेनलि रेशन कार्डआ थाथारनांगोन रेशन कार्ड गोनांखौहाय दाननो हाखाया आरो रेशन कार्डआव नाम थानायबाबो नोंथांमोना जागोन दा बेखायनो नेक्स्ट लेभेलाव गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना बे आंनि चेनेल बड' जब इनफ'आवहाय मोनबाय थागोन बेखायनो फल' खालामबाय था आरो हानायसेबां सेयार खालाम जे नोंथांमोना गासै 30 लाखा दायो अरुणोदया मोनगासिनो दङ जायखिजाया दाननि 10 अक्ट'आव बे रांखौहाय एकाउन्टआव सोनाय जायो स' बेनोसोमोन दिनैनि थाखाय लेटेस्ट आपडेट एन्ड नेक्स्टआव 30 लाखनि बारा साख्रिनि आपडेट फैगासिनो दङ नोंथांमोना नायनो दाबाव